दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलनि गायदे हेलेना नब्लाङाव बर' लाइमोनफोरखौ पुलिस पेरामिलिटारि आरो मिलिटारि फर्सनि थाखाय आगु थिसनथाइ फोरोंथाइ होनो थाखाय दिनै मावबादा बेखेवनानै होफैयो बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों बिटिसिनि इएम उकिल मुसाहारि आरो इएम उइलसन हासदा बिथां आरो बे हाबाफारियावनो नुजाथिफैदों सिआइएसएफनि कामान्डेन्ट एच कुमार ब्रह्म सालाकाथि इउनिट आरो गोबां मानगोनां आलासिफोर आरो ओनसोलनि गोबां बर' लाइमोनफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बारग' एनडिएफबिजों लोगो नांनानै बिटिआर सोरखारा बे हाबाफारिखौ दिनै मावफुङो। बे बेलायावनो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि रनजित बसुमतारीया मा फोरमायदों नायनानै लानि। তেওঁৰ ব্যক্তিগত কথা। পলিটিকেলি ভাৰত গণতন্ত্ৰ এখন দেশ, সেই গণতন্ত্ৰ দেশত তেওঁ নিজে ব্যক্তিগতভাৱে সিদ্ধান্ত ল'ব অধিকাৰ আছে আৰু তেওঁ যদি বিজেপিত যাব বিচাৰিছে আমাৰ ক'বলগীয়া একো নাই। কিন্তু বিটিআৰবাসী যিসকল বিটিআৰত থাকি পেলাই নিজকে মানে যোৱা 17 বছৰে বিপিএফৰ সময়ত তাৰ 60 বছৰৰ আগত হয়নে নহয় 60 বছৰৰ আগত বিপিএফে শাসনৰ অহাৰ 50 বছৰৰ আগত আমাৰ অৱস্থাটো কেনেকুৱা আছিল, আজি কিটো অৱস্থাত আছে সেইবোৰ চিন্তা কৰি বিপিএফে ক'ৰবা গ'ল বুলি যে আমাৰ বিটিআৰবাসীয়ে ক'ৰবা যাব সেই কথাটো কোনো বিশ্বাস কৰিব নোৱাৰে হয়নে নহয়। আমি ডেভেলপ বিচাৰিছোঁ। হাগ্ৰামা বিজেপিত গ'ল বুলি যে হাগ্ৰামা ক'ৰবা কংগ্ৰেছত গ'ল বুলি যে তেওঁ চেঞ্জ হ'ব সেইটো নহয়। মানুহ চেঞ্জ হ'লে কি হ'ব? বটলটো একেই আছে কিন্তু বটলটো চেঞ্জ কৰিলে কি হ'ব? মটৰটো একেই আছে, একো এফেক্ট নহয়। সেইটো আমাৰ কাৰণে চিন্তনীয় এটা কাৰণ হ'ব নোৱাৰে। কিয়নো আমাৰ বিজেপি জিএছপি ইউপিপিএল এলায়েন্স চৰকাৰটো 5 বছৰৰ কাৰণে একেবাৰে ফিক্স আৰু আমি ছেফ। আমাক কোনো ইয়াত ডিষ্টাৰ্ব দিব নোৱাৰে। কোনোবা কুচিয়াৰ ধৰণে বোকাত সোমাবলৈ বিচাৰিলে আমি সেইটো কিন্তু ঠাই দিয়া নহয়। सराइबिल जायगायाव फैनानैहाय बा बेयोहाय बे मिटिङावहाय फैनानै माखासे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ नुनानै बहुद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा बेवहाय पार्टिसिपेसन बहुद फैदों। आं बिदिबायदि बिसास खालामाखैमोन जे बिसोरबो बिदिबायदि बायदि जायगायावहाय बिदिबायदि फैगोन मानो होनबा जोंनाव बै सराइबिल एरिया एसे जोंनावहाय रिमट एरियायाव गोग्लैयो। बिनि थाखायनो आं बारा सानाखैमोन जे बिदिबायदि गिदिर फैथारदों आरो खिन्थु दिनैफोरखौबो नायनानै मोनथिबाय जे थारमाने जोंनि बे एरियानि सेंग्रा सिख्लाफ्रा बहुद माने इन्टारेस्टेड दङ सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसआव आरो बाखि आर्मि आरो पुलिसाव फैनो थाखाय। आरो बिनि थाखायनो माखासे ट्रेनिंफोर जागोन। बे अलरेडि दिनैहाय अपेनिं जाबाय। बे गार्जेनफोरनिफ्रायनो क्लास स्टार्ट जागोन। जाहाथे थारमाने बे ट्रेनिंखौ मोजाङै मोजां लायो बेनि थाखाय आं फंसे बुंथ'नाय जाबाय। सार बिनि दासान्दि एक्सुवेलि एसनि बिराद कनस्टेबलनि थाखाय सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसआवहाय खालि 23 बोसोरनि थाखाय जोंनि थाखाय जोंनि एसटिनि थाखाय जोंनावहाय 28 बोसोरसिम दङ। बाहाय खालि सेन्ट्रेल माबा पुलिस फर्सआवबो फैनाय बिदि खोथा नङा। नों दस्राफ्राव फैनानै दा बे क्लास लानानै नों दस्रायाव माबा सिभिल सार्भिसफ्रावबो थांनो हायो नोङो फैनो हायो। एस लिमिटआ आलदा खिन्थु पुलिसनि एस लिमिटआ आलदा आर्मिना आलदा आरो सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसनि एस लिमिटआ आलदा। दा बे ओरैनो बर' एक्चुअली रिपर्ट मथे अनलि बर' लाइमोन थाखायल' बिनि अनगायैबो जों बेयो बिटिआरनि बहुद जायगायाव खालामखाबाय। दाखालिसो जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव उदालगुरियावबो स्पेसियेलि जों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव क'क्राझारावबो लाखांबाय आङो दतमायावबो लाखांबाय। दाखालि फैनानै पस्टआवबो सिगाङावनो खालामबाय मोजां मोनो। आरो आं सानो आं गेजेर फैनानै जुदि हायोबा क्लास लाफैनो हागोन। माखासे जोंना अफिसार्स एक्सपिरियेन्स अफिसारफोर दङ बिसोरबो फैनानै